बिथांनि जि रुंसारि जानाय बे जोंनि थाखाय जोंनि समाजनि जोबोद खहा बेखौ सुफुंनो हायै खहा जाबाय खिन्थु बिथाङा जिखिनि सेक्रिफाइस खालामबाय जिखिनि दिनै समाजनि थाखाय खामानि मावबाय बेखौ जों गोसोआव लाखिनानै अरायबो खामानि मावलांगोन जोंनि उन जोलैया जाहाथे बिथांनि जिउ खांनायनि गेजेरजों गावनि समाज गावनि जाथि गावनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावनो जाहाथे थुलुंगा मोनो हास्थायो जों बिथांनि न'खरनि जि थालांबाय जि न'खर थालांबाय बिथांनि बिसि आरो गथ'फोर बिथांमोनखौ जाहाथे जों जोंनि सरकारनिफ्राय मारै हायो बेखौ सुंस'नायनि बेब'स्थाखौ सिन्था खालामगोन सिन्था खामानि मावगोन बिथाङा सासे जोंनि गोगोम आरो सेल्फलेस बेबायदि दैदेनगिरिमोन आरो बेबायदि हयथ' दैदेनगिरि जोंनि खैराबारि ओनसोल मोनगोन ना मोना जोंहा एसे सिन्था खालामनो गोनां बाथ्रा जादों जियानो बर'नि मोनफ्रोमबो सोमावसारनाय जे 1967निफ्राय जेथिया पिटिसिनि दैदेननायाव उदयाचल सोमावसारदों बे समनिफ्रायनो रुंसारि नन्दाराम बर'आ जड़ित जाबोदों हयथ' बे समाव खोब सेंग्रासोमोन स्कुलफ्राव फरायनाय कलेजाव फरायजानाय बेबायदि समनिफ्राय बिथाङा मुभमेन्टफोरजों जड़ित जादों बिनि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय थुनलाइ आफादनि नेतृत्व रमान स्क्रिप्ट नांगौ होननानै सोमावसारनाय उनाव आरो मा बुंगोन जोंहा बै NDFBनि सावरायनाय सोमावसारनाय BLTनि सोमावसारनाय बे गासैबो सोमावसारनायफोरजों बिथाङा जड़ित दंमोन बे ओनसोलनि बर' जातिखौ बर' समाजखौ जौगाखांहोनो थाखाय बिथाङा खुनु सोमावसारनायखौनो एरखेनानै थायाखैमोन बेनिखायनो जों बिथांखौ साबायखर होनांगोन बिथांनि जि रुंसारि जानाय बे जोंनि थाखाय जोंनि समाजनि जोबोद खहा बेखौ सुफुंनो हायै खहा जाबाय खिन्थु बिथाङा जिखिनि सेक्रिफाइस खालामबाय जिखिनि दिनै समाजनि थाखाय खामानि मावबाय बेखौ जों गोसोआव लाखिनानै अरायबो खामानि मावलांगोन जोंनि उन जोलैया जाहाथे बिथांनि जिउ खांनायनि गेजेरजों गावनि समाज गावनि जाथि गावनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावनो जाहाथे थुलुंगा मोनो हास्थायो जों बिथांनि न'खरनि जि थालांबाय जि न'खर थालांबाय बिथांनि बिसि आरो गथ'फोर बिथांमोनखौ जाहाथे जों जोंनि सरकारनिफ्राय मारै हायो बेखौ सुंस'नायनि बेब'स्थाखौ सिन्था खालामगोन सिन्था खामानि मावगोन बिथाङा सासे जोंनि गोगोम आरो सेल्फलेस बेबायदि दैदेनगिरिमोन आरो बेबायदि हयथ' दैदेनगिरि जोंनि खैराबारि ओनसोल मोनगोन ना मोना जोंहा एसे सिन्था खालामनो गोनां बाथ्रा जादों जियानो जाथों जों बिथांखौ गोसोखाङो बिथांखौ सनमान होयो आरो बिथांनि मुंखौ अरायसम जोंनि समाजाव फोथांना लाखिनो थाखाय खामानि मावगोन नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। सोलिफु फोरोंसालि बलामगुरि केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6900451157 बेंटल केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरानगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो धालिगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।